खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियारि बे समाव हा मोननो हानाय एबा हा पाट्टा मोननो हानाय मुलाम्फागिरिफोरा बे समाव साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ थारैनो गोलाव समनि उनाव बे समाव हानि पाट्टा मोननो हानानै मुलाम्फागिरिनि मोखाङाव मिनिनायखौ नुनो मोनदों। गोलाव सम जुजिदोंमोन जे हानि पाट्टानि थाखाय नाथाय बिथांमोना हानि फोरमान बिलाइखौ मोननो हायाखैमोन। नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि खामानि मावनायजों बे समाव रायजो राजाफोरा मोननो हाबाय रोजा रोजा हानि पाट्टा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर बोनानै बे समाव हानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय बे समाव नाजादों आरो बे नाजानायनि मोनसे फोरमान बायदियै मैया जे उदालगुरिनि सिङाव थानाय उदालगुरि सार्कल आरो माजबाद सार्कलनि बेन्दोङाव गोबां सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायनायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मुलाम्फागिरि बिथांमोना जे फोरमायथिदों जे गोलाव सम जोङो नाजादोंमोन, गोलाव सम जे नाजानानै बे समाव मोगथां महर मोननो हाबाय एबा बे समाव हानि फोरमान बिलाइखौ जों मोननो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों मुलाम्फागिरि बिथांमोना। गोबां गुबुननिफ्रायनो माने बे हाखौ माने मियादि खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादोंमन। दिनै सारा माने जाफुंसार होबाय आरो जों बिनि थाखाय धन्यबाद होदों आरो गोजोननायबो मोनदों आरो সেইটো কাৰণে আপোনাৰ মই মাটিটো লোৱা আপোনাৰ 19ত আছিলে। 19ৰ পিছত এতিয়া 25ত নিজৰ নামত ম্যাদি কৰিব সক্ষম হৈছে। মই এইখিনিয়ে ক'ব বিচাৰিছোঁ যে এই বিটিচি চৰকাৰখন প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া দেৱক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ যে বহু বছৰৰ সমস্যা এটা আমাৰ কাৰণে সমাধান হোৱাৰ নিচিনা আমি পালোঁ आरो बिथांमोनाबो रोखायै फोरमायथिदों जे बे समाव गोलाव सम जे रायजो राजाफोरनो जाखिनि जे जेंनाफोर गोलाव सम जेंना थानाय जे हानि जे जेंना बे जेंनाखौ बे समाव गुबुन हारिफोरनोबो बे समाव होनो हादों जे बिटिआर सरकारा बेनि थाखाय मुलाम्फागिरिया जोबोदनो साबायखर बावनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदानि सायावनो खौरांगिरिया सोंदोंमोन जे सरकार एबा बे समाव सार्कल अफिसारा एबा मंडला फैसा लादों नामा होननानै सोंलु खालामदोंमोन आरो बे सोंलुनि फिनाव फोरमायथिदों जे बे समाव जों थाइसेबो फैसा होनो गोनां जायाखै। जाखिनि सरकारनि नेमखान्थि बायदि ड्राफ्ट दाननायनि थाखाय मासुल बे मासुल खिनिखौल' जों होनांदों आरो गुबुन फारसे जों बे समाव थाइसेबो रां होनाङालासिनो बे समाव खम समनि गेजेरावनो हानि फोरमान बिलाइखौ जोङो मोननो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों मुलाम्फागिरि बिथांमोना आरो बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव सिगांनि सानाव जेब्ला जोङो बे आर'ज बिलाइखौ एबा बे समाव हानि थाखाय जों खामानि मावनो जों नाजादोंमोन। नै नाजानाय समाव बन्द जानानै दङमोन नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव हानि फोरमान बिलाइखौ जों मोननो हाबाय। बे समाव जों बिटिसिनि थागिबि एबा बे समाव बे ओनसोलनि जोंबो सासे सुबुं महरै जों सिनायथि मोनबाय होननानै जोबोदनो बिथांमोननि मोखाङाव खुसिखौ नुनो मोनदों। ভাল লাগিছে নিজৰ নামত কিবা এটা আমি পাইছোঁ ইমান দিনৰ মূৰত আৰু যিহেতু আমাৰ নামত নাছিলে তে পাই ভাল লাগিছে। মাছবাদ হয় কিমান মাটি আছে এবিঘা এতিয়া কি পট্টা পাব হয় মানে মিয়াদি হ'ল হয় কিমান বছৰৰ বাবে কৰিব লগা হৈছে এইটো কাৰণে আপোনাৰ মই মাটিটো লোৱা আপোনাৰ 19ত আছিলে। 19ৰ পিছত এতিয়া 25ত নিজৰ নামত ম্যাদি কৰিব সক্ষম হৈছে। এই ইউপিএল চৰকাৰে কৰিছে হয় আগৰ চৰকাৰে কৰা নাছিল আগতে সেইখিনিতো বন্ধ হৈ আছিলে সেইটোতে কাম হোৱাই নাছিলে। এতিয়া এই চৰকাৰে অহাৰ পিছৰ পৰা ঘূৰালে আপোনাৰ মানে ম্যাদি কৰা হেৰিখিনি কিমান ফিজ দিব লগা 1000 টকা আপোনাৰ ড্ৰাফট কাটিব লগা আছিলে। তাৰ বাহিৰে কিবা নাই মণ্ডলখনৰ পইচা লোৱা নাই নাই তেওঁলোকে তেনেকৈ নাই লোৱা। প্ৰথমেতো মই এইখিনিয়ে ক'ব বিচাৰিছোঁ যে এই বিটিচি চৰকাৰখন প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া দেৱক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ যে বহু বছৰৰ সমস্যা এটা আমাৰ কাৰণে সমাধান হোৱাৰ নিচিনা আমি পালোঁ আৰু আপুনি বিচাৰিছিলে নেকি তেনেকৈ আগতে আমি কোনো অপৰচুনিটি পোৱা নাছিলোঁ আৰু বিচৰা আমাৰ কোনো ৰাস্তা পোৱা নাছিলোঁ। এইবাৰ পাইছোঁ বিচাৰিছোঁ আৰু পালোঁ। নাই তেনেকৈ একো হোৱা নাই। মই কিন্তু বিশেষভাৱে দুবাৰমান কোকৰাঝাৰত কিন্তু মোৰ নিজৰ কাগজ লৈ কিনে গৈছোঁ। এইখিনি যি খৰচ হৈছে আৰু হয় নিজৰ হিচাপত মই নিজাভবীয়াকৈ গৈছোঁ।
মই এপ্লাই কৰিছিলোঁ 4.5 বিঘাৰ এতিয়া 2 বিঘা কিমান লেচা মাটি পাইছোঁ गोबां गुबुननिफ्रायनो माने बे हाखौ माने मियादि खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादोंमोन दिनै सारा माने जाफुंसार होबाय आरो जों बिनि थाखाय धन्यबाद होदों आरो गोजोननायबो मोनदों आरो उदालगुरि माने बिथिं सपनगाव बा गराइमारि गेजेरनि पुराबारि से नं पुराबारिनि आङो दायो 5 बिगानि मोनदों आरो तथ्यावबो आं बिथांमोनखौ माने साबायखर बावदों आरो खामानिखौ मावना होनायनि थाखाय